खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। बे समाव दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोननैसो गोनांथार निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै। भारत हादरनि जानानै गोगोम सारगयारिया गलसे सोनो हानायनि गेजेरजों भारत हादरा बांलादेशनि हेंथायै गड 3 आरो 0नि एगेन्स्टै देरहानो हानायखौ नुथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव नेपाल हादरनि काठमान्डुआव सोलिबाय थानाय सेप्ट अंडर-19 2023 जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो थादों, जेराव मैया गिबि खेबनि थाखाय बांलादेश आरो इन्डियानि गेजेराव गेलेनाया सोलिदोंमोन, जेराव बर'नि सासे आगोमा फिसा गोगोम सारगयारियाबो भारत हान्जानि जानानै गेलेदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोगोम सारगयारि बिथाङा 1 मिनिटनि गेजेरावनो गरसे सोनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों, जाय गल सोनाया गासै भारत हादरजों लोगोसे बर' हारिनि गोग्गाथाव हाबाफारि जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। ओनसोलाव गोजोन थासारिया फैयोब्लासो गासैबो बिथिङाव रायजो राजाफोरा जौगासारनो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोनसे इन्टारनेशनेल डे अफ पिस फालिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बे फालिनायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरसीसी अडिटोरियाम अफ आइअसिएल हलाव खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लायाव थाबैनो इन्टारनेशनेल पिस इन्स्टिट्युट गायसननो थांगासिनो दं होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो ओनसोलाव गोजोन सान्थिया फैयोब्लासो गासैबो बिथिङाव जौगासारनायनि खामानि मावनो हागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदोंमोन गोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय 2 नं उदालगुरि गामियाव सरकारि न' मोननायखौ लानानै न' मोनगिरिफोरा न'खौ दाबोनो लुफुंनानै होजोबैखौ लानानै मोनसे अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे अजद होनायखौ लानानैनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बिसिडिसिनि मानगोनां मासिगिरि अनन्त नार्जारि बिथाङा खेंफोरथि होनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव खेंफोरथि होनाय बायदिब्ला जाय न' मोनगिरि बिथांमोनहा दासिमबो गाव गावनि फैसाखौ बख'नानै होजोबाखै, मानोना बिसिडिसिनि मानगोनां मासिगिरि बिथाङानो गासै 22टा न'खौ लुनायनि आखायाव लादोंमोन, नाथायबा न' मोनगिरि बिथांमोनानो फैसाखौ बख'नानै होजोबाखै, जायनि जाहोनाव न'फोरा आद्रा जानानै दं होननानै बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिबावनाय बायदिब्ला बे आद्रा थाबावनाय फैसाखौ थाबैनो बख'नानै होयोब्लानो न'आ आबुं महर मोनगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों। आथिखालाव जाय साफा सानै माइनरिटि सुबुंफोरा बिपिएफ दोलोजों खामानि मावफानानै दं एबा बिपिएफ दोलोजों हाबफानानै दं, बिथांमोनहा गावबा गावनि 2 नाम्बारि खामानि मावनायनि दायाव हमजानो गिनानैसो हाग्रामा महिलारिजों सिथाबफानानै दं होननानै बुंथिनानै होदों मिरु इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा साहेब खान बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव शाहजान आली आरो कमल आजाद बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव बायदि बायदि गाज्रि एलिगेसन लाबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया प्रमद बर'नि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायनायजों लोगोसे बेनि सायाव फिनजाथाय होनो थाखाय मिरु इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा साहेब खान बिथाङा खौरांगिरि मेल लानाय जादों। थारैनो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा शाहजान आली आरो कमल आजादनि सायाव बायदि फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला जाय बिथांमोनहा माइनरिटि सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव आथिखालाव दं, बिथांमोनहा गाज्रि खामानि मावनायनि एबा 2 नाम्बारि खामानि मावनायनि थाखाय हमजानो गिनानैसो हाग्रामा महिलारिजों लोगो जानानै दं होननानै बुंदों। मानोना हाग्रामा महिलारिया बिथांमोननो मोनफा मोननै खालबाद, मोनफा मोननै माबा माबि खामानि मावनो हरनायाव जाय खामानिफोरखौ बिथांमोनहा आथिखालाव आद्रा मावनानै दं, बेफोर आद्रा मावनानै थानायनि खामानिफोरखौ हमजानो गिनानैसो
हाग्रामा महिलारिजों सिथाबफानानै दं होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। रां घुस लानानै साख्रि होनायनि थाखाय सासे सरकारि अफिसारा हमजाबावदों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव आसाम सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन अफिस आदालतफोराव सरकारि अफिसारफोरा रां लानानै खामानि मावनाय एबा रां लानानै सरकारि साख्रिफोराव थिसननाय हाबाफारिनि हेंथायै सरकारि भिजिलेन्सफोरा हमबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो रङिया जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर नाग्रिजुलि ICDS नि खेरानि ज्योतिर्मय बसुमतारीया माखासे ICDS एबा अंगनबादिफोरखौ रां लानानै साख्रि सोसननो थांखि लानायखौ मिथिनो मोननानै सरकारि भिजिलेन्सआ आखाइजों आखाइ हमनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया क'क्राझाराव दावबायफैदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि आसाम आयेन आफादनि जथुम्माया फैगौ दिसेम्बर दाननि गेजेरावनो जागोन आरो बे दिसेम्बर दानाव जानो गोनां गोजां बोथोरनि आसाम आयेन आफादनि जथुम्माखौ बिटिआरनि गाहाय थावनि एबा बिटिआर सेक्रेटारियेटआव खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिटिआर सेक्रेटारियेटआव दावबायफैनानै खौरां लाफैनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा आथिखाल बिटिआरनि गोबां अफिसियेल्स आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। जफादं ओनसोलाव गोबां रायजो राजाफोरा थाद'नाय गैयाजासे सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, दिनैबो आरोबाव गोबां रायजो राजाफोरा जफादं ओनसोलाव सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा आथिखालाव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लाजों माखासे ओनसोलफोरखौ दाजाबफानायखौ लानानै हेंथा खालामनानै बे सोमावसारनाय हाबाफारिया जाबाय थादों, जेराव बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा तामुलपुराव थांनांगौआ गोबां गोब्राब जायो, जेराव लामा हान्थिनाय आरो थांलाय फैलायाव जोबोद उसुबिदा नुजागोन आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय तामुलपुर जिल्लायाव थांनानै खामानि मावहैनांगौआ गोब्राब जागोन होननानै बुंथिदों। बेनिखायनो बिथांमोनहा बाक्सा जिल्लायावनो गावसोरनि ओनसोलखौ दाजाबफानो थाखाय गुरैयै खावलायनाय जायो। लोगोसे बेबायदि हाबाफारिखौ जेब्लासिम दाबिखौ दैखांनानै लाया अब्लासिम बेबायदि सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो जोङो बेफोरनि गासै भिडिअ'खौ नायोब्ला रोखा जागोन।